नोंगोन फु नोंगोन जा दिनांहाय अहा अहालायजासिनो माइनि हाग्रा फुफैदों। माइयालाय जाबायमोन जानायालाय नै एसे मोजाङैनो मा होनला गेजेराव एसे एनै हाग्रा दंलाबायोना नै बे मोनसे माइ बायदि जाबफुर जाबफुर रज'योना बे दंलाबायो एसेनो गोसो होना फुथारदों नै नोङो फु नोङो जा बिमा एसे हाग्राफोरखौ फोसाबना होआलानो माइफोरा बोलो मोनाना हाब बिदि ज' ज' जाजायखौ फुलांजोबखादों आं दे फुना हो दे बै दब्लाय गोलाव गोलावानो एसे हाग्रा दंसिनो ओंखायनो मावजोब्बाय गाग्लि गाग्लि हो हाब्रु गाग्लिनाय बायदि गाग्लिना हो आंथ' सोलाबखाया जाहैबाय स्कुलाव मानसि रोगानांगौ थांफिनोसै आं फुथोंसै दा 10थायावहाय साहा होफैनाय आं दा थांग्रोखा नङाब्ला हाजिरा एसे दाननाय जागोन।